आंनि गोसोथोनायखौ दायदावखा नोंथाङा सैथोखौनो खोनादों आंनि गोसोथोनायखौ दायदावखा गोजाम बोसोरखौ बिदाय होनाय आरो गोदान बोसोरखौ बरायनाय बोथोरा सौफैबायानो गोजाम बोसोरखौ गाजा गोमजायै बिदाय होनो आरो गोदान बोसोरखौ बरायनो गोबां बर'नि देंखोगिरि लिरगिरिफोरनि देंखो सुजुनाय लिरनाय आरो हाबा मावनाया जागायजेनबायानो बेबादिनो नैबे खेबावबो हालब्रि बर'नि दिहुननायजों जौगा फिल्म प्रडाक्शननि बेनाराव गोजाम बोसोरखौ रंजानानै बिदाय होनाय आरो गोदान बोसोरखौ बरायनायनि मोनसे मोसाजाथाव रंजाथाव मेथाइजों लोगोसेनो दोंसे मिउजिक भिडिअ ओंखारनो थांगासिनो मेथाइनि मुङानो जाबाय आंनि गोसोथोनायखौ दायदावखा मेथाइखौनो लिरदों आरो रोजाबदों बर' सावथुन मुलुगनि जाखांफुनाय मुंदांखा कमेडियान प्रेक्टिकल बसुमतारी बिथाङा मिउजिक भिडिअखौनो डिरेक्सन आरो करिय'ग्राफ खालामदों जयफुल ब्रह्मआ फारसेथिं फावगिरि दीप्ति बसुमतारी प्रेक्टिकल बसुमतारी अनिल नार्जारी मसक गणेश आरो जस बिथांमोनखौबो बे भिडिअआव गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोनगोन आरोबाव गोबाव नंला खोब खम सम एबा बावैनो बे मिउजिक भिडिअखौ नुनो मोनगोनखौ मिथिदों बिथांमोना बाजासेनो बेसेन नाङाजासे 5 लिटार पेट्रल गंनै हेलमेट सीट कभार 12 टाइम्स वाशिं कुपन मोननो हागोन।